buryखौ जों लानोसैब्रा माबासो माने एक्टरफोरनि आबै नङा बे नङा मामिया बिदिनो समाया आबैजों समाया समाया जायो नामा नङा फिसाला एक्टरनि जागोनलै बुरजा नाङा बे जाबायलै मामिफोर नङा सामब्रामबो खामानि सोलियो र' हां लानो हो देनां हाबा जायालासिनो थायोबा फिल्मखौनो शुटिं खालामगोन आं दा माने किसुमान बुस्थु नांगौ बेफोरखौ बायना लाग्रोनि आरोना ड्रन नांगौ मोनसे DSLR खौनो मोनथाम मोनब्रै नांगौ मोनसे फिल्म जुदि बानायनांगौबा हा मथ'थे 3 लाखनि बिदि थांगोन आरोना सामानफोरानो आजिखालि मामि बेसेबां दिसारा नों बाइकखौ गंसे मोनगोन होनबाबो दिसार मोना 1 लाख 2 लाख दिसारा बबाव बायनांगोन ना बाइकआलाय मा ना 1 लाखखौ नाङा बाइकआ दिसारनो दा लाबोनो फाइनान्स गारियावनो फाग्ला आरो दिसार गोजान लाबोनांगोन ना आं दिसार पुरा पन्सास 60,000 आरो खम दाम मोना जेबो लाब गैया इयाव सरखानाया मोजां दामि लायो हायना ओमफ्राय इयाव मा दिनदों इयाव साहा फुदुंनो नागिरदोंमोन आं ओइ सासेया जोंना हजोंनि नाम्बार थानानै सेभ खालामनो होदोंमोन बे मबाइलाव आंबो मिथियाबा राव जाहोनदों आरो माने आंथ' ना ओरैबायदि आरो जाय सिख्लाया आंखौ बुजिगोन बियो आंजों फैगोन जाय सिख्लाया बुजिया बि माबोरै फैगोन ना बे साननो हागौ है बेनाव जेबोआनो गैया मारै थांगोन जाय बुजिगोन बिसो फैगोन ना बिसो आंगो होनना सानगोन बिदि माने साननानै आं दा हाबा जानानै नै मामि इस्ट' दानो जायाखै र' माने जागोन आरोना जागोन आरोना माने ओमफ्राय दा जोंफोरनियाव सोर फैगोन दा मानो फैया जानोब्रा अबाव फैगोन गैया नोंसोरहालाय दैनिनो आंखाल दैनि होमबा जोंबो दा इमान खस्थ'बाबो नै हाबा बेखौनो सानो आं माने जों माहाय सानदों बेयाव होमबा जेबो नोंसोर जोंना एसे बेलेग जागोन ना आंबाबो दा बेखौनो होनो जाहानि गथ'फोराबो नोंसोर बायदि एसे खस्थ' खालामनाय नङाना जोंनि मोजां आजिखालि सिख्लाफोरा माबायदिबा नोंखौनो मा जाखोना बेलेगखौ मोनगोन दैखौनो आराम जागोन बिदि सानो ना ओंखायनो माने जों बिराद दुखु मोनो आरो दा बेनि थाखायनो माने नोंसोरो एसे मोजां खामानि एसे मावनानै मोजां जों जुदि न'खौ आराम दैसे जुदि मोजां माबानो हागोन ना आं बे जोंनि ना दैनि थाखायल' टेनसन जायो आं अनलि दैनि थाखाय मटर लागायना होब्रा मटर लागायना हो मटर लागायनो होनबा फाग्ला ना 40 फुट गाहामाव दैजों मोननो हागोन सिङाव नङा एकदमरे निजिरियाव डाइरेक्ट माबाखौ पाइपखौ लागायना हो बिदियाबो जानो नङा फाग्ला माने दैखौनो जागोन र' मोनसे दैखौनो जागोन र' लासैनो जावखानांगोन जों दैखौ नङाब्ला जोंहा उपायानो गैया नै रायजोफोरा ना पुरा माने इथिंनिबो गोजान जाया इथिंनिबो गोजान जाया माने गेजेराव माबा जावना हरो जोंना साब्रै न'खरनि जोंनिया एसे आरामबावसो ना मामिना दरमालांफोर दैखौ लायनांगौ जायो नोंसानालाय होमबाबो माने आं होमबाबो दा जोंनिखौ एसे आं पसन्द जाया पुरा गावनि निजा जानांगौ माने निजा जानांगौ आं बिदिखौ एसेबो सुखुवा माने आं दाबो आं एसेबो सुखुवा नङा माबायदि जायगायाव रायजो जाफ्लांखो थाखा लानोना मालायफ्रा बोरै रायजो मोनजादो जोंफ्रा जुदि बेलेगाव मोना दैनि टेनसन गैया फाग्ला ना आरो जोंहा दा दैनि बेसेबां आंथ' दा बायदियाव न'आव दै मोनब्ला एकदम जि सान्थि मोनगोन आरो ना नानियाबो बालाव फैयामोन बिदियाव फैगोनलाय मोनस' फैयामोनब्रा होमबानो सानाखै जेबो आजिखालिनि सिख्लाब्ला फैनाय नङामोन जों गोदोनि सिख्ला जाहैबाय ना जाम्बि जाहैबाय आरो दाना फैया बेलेगफ्रालाय बोरैथो फैदो होनबालाय बेलेगफ्रालाय फैखागोन दा बे बेलेगफ्राबो माने दा रावबो गोदान हाबा जानाय गैया इयाव नङा होमबाबो नोंखौ जायो नोंखौ एकदम आं बेखौ नांथारगौ आं सेंग्राखौ आं नांथारगौ आं बेजोंनो रायजो जाथारगोन खस्थ'बाबो जिबाबो आं बेजों थांथारगोन होनबाथाय बे फैगोन आरो होमबाबो दा इदि होग्रा मानसि रावबो गैया बेयाव ना मानो गैया गैयाल' ओइ दंलाय मुसर माबे इदि बेबायदि सिखा दंलाय मानि थाखाय बुंनो माने नोंजों आदा नों पुरा प्रब्लेम आरोना जेनो प्रब्लेम होमबाबो जों फैथारगोन आरोना माने सिख्लाया नोंजों रायजागोन आरोना बेबायदि दोंग्रा मानसि गैया आजिखालि दिनाव माने 100%आवथ' 70% गैया
30% खिन्थु दं 30% माने पुरा बियो माने मोजां गावनि सेहरा नोंनि सेहरा जुदि मोजां मोना बिनि थाखायल' मोजां बियो ओइ आजिखालिनि सिख्लाफोरा मामि बिदि होनालै मिथिबायना होना जायोना नोंबो सोरबा जाय सिख्ला नोंखौ फसायथारदो आं बिदिनो रायजो जागोन गैयाबाबो माबा गरिबब्लाबो गाज्रिब्लाबो आं बिदिनो नोंजोंनो थांथारगोन होननाय सिख्ला बिदि गैला मामि गोदोनि दिनाव बे गोदोनि दिनाव नङा दानि बिदि गैला फाग्ला khai nông phải lên lạc xin năng ta để thì hơi dê to khai nông phải khai năng tăng năng quá mà này ăn mang gì nào làm biết xin mo cái thằng silang phải này đang nhọ người ăn gì được hàng số nào năng gì nào để cái lập khai आच्छा नोंथांमोनखौ आं दिनै नोंथांमोना बे मानसिखौ नुवाखैबो जानो हागौ माने बे ससियेल मिडियायाव बिराद फेमास माने आं बिथांनि खाथियाव दा रायलायनो नागिरदों मोनहैसिगोन बिथाङा मावबा इमारजेन्सिनो माने पुष्पा राज होननानै थांनो नागिरगासिनो आरोना इयो ओमफ्राय माने बिजों आं रायलायना खोन्थागोन आरोना मादि रायलायो बियो आरोना माने बिनि मोनसे हबिखौ आं बिराद इन्टारेस्ट नाङो आरोना नोंथांमोननो खोन्थानोसै आच्छा बिश्वजित मोसाहारि नोंथाङा बिराद गिदिर फेनलै आंनि खेबसे गाबना होलाय गाबना होब्रा दिलाय गाबलाय खेबसेल'ब्रा वान चान्स नोंथांखौ एथ' ससियेल मिडियायाव नायनो लुबैयो मानसिफ्रा पुष्पा राज होनना बुङोबाथाय बिराद माबा नुखायो देब्रा पुष्पा होनलायदोब्रा जिखायानो इयालाय दिलाय देब्रा खेबसेल' पुष्पा राज होनलायब्रा दे देब्रा पुष्पा होननाब्रा बिदि बुङाब्रा बियो होनना बुङोब्रा जुकेगा होननाय साला होनना बुङो साला नोंखौ एथ' गोजाननिफ्राय आं लोगो हमनो फैदों ना बा खेबसेथ' डायलगखौ खोनाबा जोंनि गोसोआव थाजिम मोनगोन ना थाजिल मोजागोन बोरमानिथ' बोरमाखौ दाम देब्रा बाप नोंखौ तामाम लाइक होदों ना मानसिफोरा ओमफ्राय बुंदो आंनिखौ साबसक्राइब खालामनो हागोन ना होननासो बुंदो देलाय गाबना होग्रा खेबसे पुष्पा राज होनलायनो दांखेथिं खिथाव लोंबासो बिथांनिया ओंखारोलै मा बुंनो नोंथांमोना लाङोबा ना बिनि गोसोआव थानाय खोथाफ्रा सब दरन हायो बियो बिसास खालामाबा इनो खालि मा होनांगौ जौ गिसि नङाबा बियार बे मोननैखौ लोंगोन आरो बियो मिथिबाय ओमफ्राय जौ गिसिबाबो गोदै जानांगौ आरो बिनि एकदमबारे खुगाया माने गोदै रावा नोंसोर मिनिबाय थागोन फैलेलाय माब्रा फाग्ला फैलेलाय ओरै खालामलायलैसो इनिया सिदा नोंसोर मिनि जायगायावनो दा जाल्दाब जुल्दाब गोलैगोनसै इदिबो ओरै खालाम गाबना होब्रा खामानि मोनो खामानि थांगोन थांगोन नों सानबेसे थांगोन मास मोनसे खामानिया बेसेबां दिन दं दे मास मोनसेसो जागोन बेयाव खामानि नों शुक्रुबाराव मावबा थाङोबालाय
थांला थांला चलो तब तो गारि भारा दरंबाय थानांगोन आरो फार्स्ट टाइमाव थांनो गारि भारा नांगोन नेक्स्ट टाइमाव सप्तासेनि उनाव माबा हरगोन आरो गावनि आखाइ गावनि खरस गावनिनो खारगोन आरो ना थांलाय फैलाय खालामगोन सोर रावबो थाया आरो ना बेयाव